खुलुमबाय दिनैनि खन्थाइनि मुं सारोन खन्थाइखौ सुजुदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बगरिबारि गामिनिफ्राय आगै राकेश बर'। खन्थाइखौ आवरायगोन आं अर्चना स्वर्गियारि। फैदो बिदिब्ला आगैनि दैथायहरनाय खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलां दिनि। सारोन संसारनि लामाया बेसे गोलाव दङ गोलावनिफ्राय गोलाव आगान होब्लाबो सौहैया जिउनि थार गुमुरसिम। आगान होलांनाय बै लामायाव दुखु खस्थ'नि बेन्दोआव गोहो गोलोमदै बोहैलाङो, नाथाय जोबथायाव मोनहैयो सुखु गोजोन। लोरबां गोसोजों गुवार मिजिं लादोंबोला अराय फैगोन फैमाल महरै गेदेर थांखिनि फिसा खस्थ'खौ सहाय हायै गोसो जानानै मानसिया साननो रोङाबोला फिन नाजानायनि बाथ्राखौ खेबसे फैनाय फैमालजों जिउनि गुदियाव अराय जेननानै थानांगोन सुखुखौ नेनानै। मोनगोन सानदों नामा संसारनिफ्राय सारोन फैसालि थुंगेनाय लामायाव आगान होलांनानै। मानसिया खोमोरनो हागौ मोदोमाव नांनाय दागोखौ, नाथाय बोरै फुथारनो जिउमायाव नांनाय फाबखौ। इसोरनि सेराव आरज गाबो रुंसारनि उनाव सोरगो मोनहैयो। गावनि मावलांनाय इनाय फाबखौ दोनखोमानो सानो नुनो मोनै, नाथाय जिउमायाव नांनाय दागोखौ अबंनिफ्राय बहा दोनखोमानो। फाबखौ गारनानै संसारनिफ्राय बोरै सारोन मोननो। खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नायगिरि नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबोला भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, कमेन्ट खालामगोन, लोगोसे चेनेलाव गोदानबोला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। थेंक इउ फर वाचिं।